जिउआव सुबुंनो थांनानै थानो आरो संसार जानायनि थाखाय खरलबसेबाबो हानि गोनांथि। बे हानि गोनांथिखौ मोनफुंनायाव दिनै बिटिआर सरकार आरो हा बिफानखौ रोजा रोजा साबायखर होदों रायजो राजाफ्रा। दिनै बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझारनि सिङाव थानाय गोदान देबोरगाव आरो गोदान टिलाफारानि रायजो राजाफ्रा हानि मोनथायखौ मोनफुंनायाव बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावदों। हानि मोनथायखौ मोनफुंनाय रायजो राजाफ्रा गोसो गोजोननानै बुंदों, थांनाय गोबाव समनिफ्रायनो बे हायाव दंबायोमोन, नाथाय प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोनांथार होनायाव दिनै बे ओनसोलनि मोन 25 नखरफोरा हानि मोनथायखौ मोनफुंनो हादों। मख'नो गोनांदि दासान्दि बिटिआरनि गुबुन गुबुन जायगाफोराव हानि मेलाखौ खुंनो लानायजों लोगोसे हा गैजायै सुबुंफोरा गोनांथि फोरमान बिलाइफोरखौ जायखिजाया सार्कल मावख'आव जमा होनो बिटिआरनि हा बिफाना मिथिहोदों। गोजोननाय मोनदों, माने गोदो जोंनि आइ आफामोननि आबै आबौमोना गोबावसैनो थाबोनाया, दा नैबे दा बिटिसि सरखाराव दा नैबे एलटमेन्टखौ आं मोनबाय आरोखि। आं बे गामिनि गावबुरा जानानै दिनै गोजोननाय मोनदों बे सरखारखौ। मानो होनब्ला जोङो बै बिपिएफ समावबो जों होदोंमोन हाग्रामा सारनो, नाथाय बे बिथाङा मावनो हायासै। दानि नैबे सरखार बिथाङा मावना होनो हानाय बादि जाबाय आरो। दा बेहाय जोङो एलटमेन्ट खालामनो मोनदों 29 बिगा 2 काटा 2 लेसा बे जोंना माने एलटमेन्ट जाबाय आरोखि। दा बिथांमोना गोसो गोजोनै खालामना होनो हानाय जाबाय, जों बेखौ गोजोननाय मोनदों आरो। बेसेबां नखरा नोंथां मोननो हाखो? जोंनि गामिनि मुङा जाहैबाय निउ थिलाफारा, आरो बेहाय गासै जोंना 34टा नखर दङ गासै। बिटिसि बे माबाखौथ' जों दा होदोंबा जोंनो बे एलटमेन्टखौ होबायबा जों बेखौ गोजोननाय बरायनांगोन बिथांनिसिमबो। मानो होनबा बिथांमोननिनो सायाव थायोमोन नालाय बेफोरबो। स्पेसियेलि बे बिथांखौथ' जों मा होनबावनो, दा जों गोजोननायखौनो बरायगोन, बेखौ साबायखर बावबाय। हानि एलटमेन्टखौ नोंथांमोना दिनै मोननो हाबाय, मा फोरमायगोन बे समाव, मा बुंगोन? गिबियावनो आङो दिनै बड'लेण्ड बुब्लि माने राइजिं बुब्लि ना मा होनो, बे चेनेलनि थ्रुयै आङो गिबियावनो बे चेनेलखौ आं धन्यबाद होबाय। आरो लोगोसेयैनो जोंनि दानि बिटिआर सरखार जे खुंथाइ जिरायनाय जोंनिनो मानाव गेदेर प्रमद चिफ सार आरो बिनिनो मावफुं सोद्रोमा लोगो माने हाग्रा बिफान बा लेन्ड रेभिनिउनि माने जे दायथ' मोननाय सार, माने फेरेंगा सार, बिथांनि नाम मोजाङा रनजित, बे सारखौ आं गिबियावनो धन्यबाद होग्रोबाय। माने जोङो गोबाव समनिफ्रायनो बे हायाव जों थाबोदों। मानो होनना बुङोबा जोङो जायाखैबाबो दासिम जोङो माबा 75 सननिफ्राय जों दंबोयो, खिन्थु जोंनि उजिनायासो जोङो 77नि आं उजिनाया। बेनिफ्राय दा आङो दासिम 45 बोसोर बारबाय, माने आरो लोगोसेयैनो बे हायाव थानाया 50 बोसोर जाबोबाय। आरो जोंना माने गोदो जोङो बेखौ माने जोंनिफ्राय बै समाव जोंनाव रावबो माने दाङाबाजि गैयालासेनो, माने एबसु हक, एबसुआनो गथा मोनसेमोन। दा बे एबसुआनो जोंनो बे हाखौ गमारमोन, बे गमारखौ जोंनो रानना होदों। आरो लोगोसेयैनो माने बे रानना होनायनि उनाव जोङो जेब्ला 1985 सनाव जों मोनसे एमएमपि होननाय लेखा मोनदोंमोन। प्रत्येक गामियाव माने न'खराव मोनजोबदों। आरो दा बे 85 मोननायनि उनाव आरो सेकेन्ड टाइम जोङो 1987आवबो मोनसे एमएमपि लेखा मोनदों। बेखौ माने डिसिनिफ्राय होदों। सिगांनिया 85 सननिया 150 थाखामोन, ओमफ्राय 87आव मोननाय समाव लेखा होनायजों लोगोसे 2500 थाखा मोनदोंमोन। आरो बे एमएमपिआ बयनावबो दंजोबोमोन। ओमफ्राय दा जोबनायाव माखासे बुस्थुआ बे आन्दालन पिरियड थांबाय माबाय, सोरनाबा गोमाबाय, सोरबा थैनानै थांबाय। थैनायजों लोगोसे बायदिसिना गोदोनि जाम्बा जाम्बिथ' एसे माने एसे एनैखौ नायनानै लानो रोङामोन। दा बेफोर लेखा गोमादों। आरो बेनिफ्राय माखासेया 11 खान थादोंमोन। 11 खान एमएमपिखौ जों सिङाव मोनदों। आरो दा फैनानै जों बेसेबांमोनलाय 18 सननिफ्राय थाबायनानै दासिम जोङो 25टा माने 25 घर न'खर
सारफ्रा माने एलटमेन्ट मोनदों। दा 25 गर एलटमेन्ट मोननायनि बिगा जाहैबाय 17 बिगा 11 बे हाखौ दासिम जों मोननो हादों। बिनि थाखायनो आङो दानि बिटिआर खुंथायनि मावफुं सोद्रोमा सार आरो लोगोसे जे रेभिनिउआव जे दायथ' मोननाय सार आं बिथांमोनखौ माने साबायखर बावो आरो गासैबो माने जाहाथे इयुनावबो जोंल' नङा बयनोबो बिदिनो होलांनो हायो आं बेखौनो खावलायनानै आरो सारमोनखौ गोजोननाय बावहरनानै रायजोनि जानानै आं गावबुरा निउ देबोरगावनि गावबुरा जानानै आं बे खोथाखौनो बुंनानै गोजोननाय फोरमायबाय आरो सारनिसिम गोजोननाय बावहरनाय थाबाय। एक्स गावबुरामोन। दा जोङो बेवहाय रायजो जानायाबो गोबावसै। ओमफ्राय दा नोंसिनि गोजोननायाव बिराद मोजां मोनदों आङो। जोङो हाखौ मोनबाय। रायजो जायै जायै जोङो दा मोनसे हानि मोनसे माबा होनायखाय जोङो बिराद गोजोननाय मोनदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों। ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों। ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।